हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे इम्पोर्टेन्ट एप्सनि सोमोन्दै भिडिअ लाबोदों बेनो जाबाय hpgas लोगोफोर जुदि नोंथांमोना गारि सालायोबा पेट्रल पाम्पआव बे एप्सनि थ्रुयै पेट्रल सोनो हागोन आरो रिवार्ड खामायनो हागोन लोगोफोर आर्निंबो खालामनो हायो रिवार्डनि गेजेरजों आरो लोगोसे नोंथाङा जुदि hpgas बाहायोबा नोंथाङा बेनि गेजेरजों बुकिंबो खालामनो हागोन लोगोफोर आरो KYC बो होनो हागोन थ' होनबा नोंथांमोननो आं दिनै एप्सनि गेजेरजों मा खालामनो हायो आं नोंथांमोननो देखायलांसै बेनि सिगां लोगोफोर जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ इउटिउबाव नायदोंबा इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो जुदि नोंथाङा भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम लोगोफोर बियो भारत पेट्रलियामनि मोनसे अफिसियेल एप्स लोगोफोर बेयाव फ्रड माबि जानायनि चान्स गैया बेखौ नोंथांमोना प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामग्रोनानै ला होमबा नोंथांमोना बे hpgas एपखौ प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामग्रोनानै ला लोगोफोर सार्च खालामनानै hpgas लिरनानै सार्च खालामबानो जाबाय नैबेनो लोगोफोर एप्सआ बेखौ डाउनल'ड खालामनानै लागोन आंना डाउनल'ड दंखायो बेखायनो अपेन खालामनानै नोंथांमोननो देखायनोसै अपेन टु स्किपाव थुनानै नैबाव नुगोन मबाइल नाम्बार जाय मबाइल नाम्बारखौ नोंथाङा hpgas बख'नायाव होदोंमोन बेखौ होनानै लगइन खालाम बेनिफ्राय साबमिटआव थुना हो माबा टिपि फैगोन जुदि नोंथाङा बे एप्सखौ फार्स्ट टाइम बाहायदोंबा होमबा रेजिस्टार खालामनानै लाग्रोनांगौ जायो लोगोफोर मबाइल नाम्बार होनानै प्रसिडआव थुनाय लोगो लोगो नैबिदि फैगोन येल' बेयाव डु इउ वान्ट टु रेजिस्टार लिंक UPI ID इन hpgas नोङो UPI ID खौ लिंक खालामबा खालामनो हागोन बेंक एकाउन्टजों लिंक खालामनोबा खालामनो हागोन लोगोफोर होमबा आं दानो खालामथ'वा होमबा मेबि लेटार याव थुना लोगोफोर बियो जाबाय LPG आव नैबाव नुगोन वालेट नोङो बेयाव फैसा सोनानैबो दोननो हागोन फैसा सोनानै दोननानै नोङो जेब्ला गेस बुक खालामो नङाबा पेट्रल सोयो पेट्रल सोबाबो एप्सनि गेजेरजों पे खालामनो हागोन ओमफ्रायो रिवार्ड कइन आर्न खालामनो हागोन लोगोफोर बेयाव दं KYC इनफो रिक्वेस्ट माने बेयाव जुदि नोंथांना hpgasनि KYC होनोबा KYC बो होनो हागोन आरोना बे एप्सनि थ्रुयै ओमफ्राय जुदि नोंथाङा गेस बुक खालामबा खालामनोबो हागोन hpgas बुकिं बेनि गेजेरजों नोंथाङा hpgas बो बुकिं खालामनो हागोन आरो बेयाव माखासे इम्पर्टेन्ट फेसिलिटि दं नोंथाङा आधार कार्डजों बेंक एकाउन्टजोंबो लिंक खालामनो हायो आरोना लोगोफोर बे एप्सनि थ्रुयै जुदि नोंथाङा KYC होनोबा hpgasनि होमबा नोङो बे आधार कार्ड फेस RD बेखौ इनस्टल खालामग्रोना लानांगौ बेखौ बबेनिफ्राय मोनगोन होनबा नोंथाङा KYC आव बे hpgas एप्सनि KYC बेयाव थुनाय लोगो लोगोनो बे एप्सखौ श' खालामखागोन आरोना लोगोफोर बेखौ डाउनल'ड खालामनानै नोंथाङा KYC खौ गोरलैयैनो होनो हागोन दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम